खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव थांनाय बावैसो सान सिगां एबा 10 नभेम्बर खालि राजथावनिनि गोदान दिल्लीआव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनायनि सायाव मोनसे गिदिर आपडेट। दिल्लीआव बमा बेरफ्रुनाय केसआव एनआईए बेरफ्रुनाय गारिजों सोमोन्दो थानाय दायनिगिरि आमिर राशिद आलीखौ 10 साननि थाखाय खादों। नायबिजिरनायाव सुसाइड बम्बार कार आईईडी आरो गोबां हादोरसाफोराव गोसारनानै थानाय उदखारि नेटवर्कजों सोमोन्दो थानाय गोबां गुमुरफोरा बे समाव सोराङाव फैदों आरो बे समाव दायनिगिरि आमिरखौबो गोलाव सम सोंनाय फिननायनि थाखाय थियारि खालामनाय जादों होनना सुलुङा फोरमायदों। बमा बेरफ्रुनाय जाथायाव मैया एबा थांनाय समबार खालि एनआईए स्पेशल कर्टआ दायनिगिरि आमिर राशिद आलीखौ 10 साननि थाखाय एनआईए कास्टडियाव दैथायहरो होनना मिथिनो मोनबावनाय जादों, जेराव खालि सोमोन्दो गोनां मावख'गिरि आरो उकिलफोराल' नुजाथिदों होनना सुलुङा फोरमायथिदों। एनआईए दाबि खालामदों दि जाथायनि सायाव गोथौवै नायबिजिरनो थाखाय गोलाव सम बेंथिनायनि गोनांथि दं। मख'नो गोनांदि एजेन्सिनि बाथ्रा दान्थेलायनायखौ खोनासंनायनि उनाव बिजिरसालिया कास्टडिखौ गनायथि होयो आरो नायबिजिरनायाव गोबां गिदिर फोरमायथि ओंखारगोन होनना साननानै लानाय जादों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव थांनाय बावैसो सान सिगां एबा 10 नभेम्बर खालि राजथावनिनि गोदान दिल्लीआव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनायनि सायाव मोनसे गिदिर आपडेट। दिल्लीआव बमा बेरफ्रुनाय केसआव एनआईए बेरफ्रुनाय गारिजों सोमोन्दो थानाय दायनिगिरि आमिर राशिद आलीखौ 10 साननि थाखाय खादों। नायबिजिरनायाव सुसाइड बम्बार कार आईईडी आरो गोबां हादोरसाफोराव गोसारनानै थानाय उदखारि नेटवर्कजों सोमोन्दो थानाय गोबां गुमुरफोरा बे समाव सोराङाव फैदों आरो बे समाव दायनिगिरि आमिरखौबो गोलाव सम सोंनाय फिननायनि थाखाय थियारि खालामनाय जादों होनना सुलुङा फोरमायदों। बमा बेरफ्रुनाय जाथायाव मैया एबा थांनाय समबार खालि एनआईए स्पेशल कर्टआ दायनिगिरि आमिर राशिद आलीखौ 10 साननि थाखाय एनआईए कास्टडियाव दैथायहरो होनना मिथिनो मोनबावनाय जादों, जेराव खालि सोमोन्दो गोनां मावख'गिरि आरो उकिलफोराल' नुजाथिदों होनना सुलुङा फोरमायथिदों। एनआईए दाबि खालामदों दि जाथायनि सायाव गोथौवै नायबिजिरनो थाखाय गोलाव सम बेंथिनायनि गोनांथि दं। मख'नो गोनांदि एजेन्सिनि बाथ्रा दान्थेलायनायखौ खोनासंनायनि उनाव बिजिरसालिया कास्टडिखौ गनायथि होयो आरो नायबिजिरनायाव गोबां गिदिर फोरमायथि ओंखारगोन होनना साननानै लानाय जादों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव थांनाय बावैसो सान सिगां एबा 10 नभेम्बर खालि राजथावनिनि गोदान दिल्लीआव गिख्रंथाव बमा बेरफ्रुनायनि सायाव मोनसे गिदिर आपडेट। दिल्लीआव बमा बेरफ्रुनाय केसआव एनआईए बेरफ्रुनाय गारिजों सोमोन्दो थानाय दायनिगिरि आमिर राशिद आलीखौ 10 साननि थाखाय खादों। नायबिजिरनायाव सुसाइड बम्बार कार आईईडी आरो गोबां हादोरसाफोराव गोसारनानै थानाय उदखारि नेटवर्कजों सोमोन्दो थानाय गोबां गुमुरफोरा बे समाव सोराङाव फैदों आरो बे समाव दायनिगिरि आमिरखौबो गोलाव सम सोंनाय फिननायनि थाखाय थियारि खालामनाय जादों होनना सुलुङा फोरमायदों। बमा बेरफ्रुनाय जाथायाव मैया एबा थांनाय समबार खालि एनआईए स्पेशल कर्टआ दायनिगिरि आमिर राशिद आलीखौ 10 साननि थाखाय एनआईए कास्टडियाव दैथायहरो होनना मिथिनो मोनबावनाय जादों, जेराव खालि सोमोन्दो गोनां मावख'गिरि आरो उकिलफोराल' नुजाथिदों होनना सुलुङा फोरमायथिदों। एनआईए दाबि खालामदों दि जाथायनि सायाव गोथौवै नायबिजिरनो थाखाय गोलाव सम बेंथिनायनि गोनांथि दं। मख'नो गोनांदि एजेन्सिनि बाथ्रा दान्थेलायनायखौ खोनासंनायनि उनाव बिजिरसालिया कास्टडिखौ गनायथि होयो आरो नायबिजिरनायाव गोबां गिदिर फोरमायथि ओंखारगोन होनना साननानै लानाय जादों।